गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय रायजो राजाफोर जोंनि आदै मादैमोन आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर दायो गोबां मोजां खौरां आं जेब्ला सासे सानै मोन्दोंमोन कर'ना भाइरास बै समनिफ्रायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि आसामाव सासे सानै मोन्दोंमोन भारतआवबो बेसेबांबा जाबायमोन बारा एसेबां जाथ'वाखैमोन 1000 जाहैयाखैमोन 100 200 बेफोरबायदि जाहैबायमोन बै समनिफ्रायनो आं नोंथांमोननि थाखाय कर'ना भाइरास आपडेट खालामनानै होदोंमोन बै समावहाय आरो बिराद नोंथांमोननि सिगाङाव आपडेट खालामै नोंथांमोनाबो भिडिअखौ नाय स' बिनि गेजेरावहाय उनावहाय आङो बे आपडेट खालामनाय बारानिफ्राय बारा ओरैनोथ' डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होखाबाय जायनि जाहोनाव आं आपडेट खालामनायखौबो बन्द खालामबाय दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां आपडेट लाना फैदों रायजो राजाफोर बे आपडेटआनो जाबाय जाय कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादराव थोरसिखौनो दामहोआखै ना बिनि उनावहाय टर्च लाइटखौनो फोजोंहोआखै आलारि बाथिखौनो फोजोंहोआखै ना मायाखै ना ग्रीन जन खालामहोआखै ना रेड जनखौनो खालामहोआखै ना अरेन्ज जनखौनो खालामहोआखै ना 10 बोसोरनि गाहायनिखौ बाहेरायाव ओंखारनो होआखै ओरैबायदि दावराव खालामबाय आरोना लकडाउन फुरा फेज 1 फेज 3 एकदमबारे बायदिसिना लकडाउन 3 ओरै थोरै आरोना बायदिसिना रुल्स ओरै थोरै लाख डनेसन खालामबाय बेसेबांबा क्रर बिजनेसमेनफोरा एक्टरफोरा एक्ट्रेसफोरा डनेसन खालामबाय भारत सरकारनो आरो जोंनि आसाम सरकारनो आरो आसाम सरकार आरो भारत सरकारा बाजेट गावबागाव खालामबाय आरो सेन्ट्रेल सरकारनिफ्राय आसाम सरकाराव रां फैबाय बेसेबांबा कौटि बाट मा जादों बेसेबांखिनि मानसिया बेसेबां बेनिफिट मोनखो रावबो मिथिया बाजेटआथ' इसेबांबा सानथ्र'हायै लाख क्रर बिलियन बानायबाय दा बैफोर रांफोरा बहा खारखो बेखौथ' मिथिला बाद दोनदो बेफोरखौ बाट कर'ना भाइरास जिखिनि दावराव खालामदोंमोन बुहुम नाङैनो लकडाउन खालामदोंमोन बे लकडाउन खालामनाय कर'ना भाइरासनि मुलिया ओंखारबाय आरो बे ओंखारनानै जोंनि भारत हादरावबो सफैबाय आरो भारत हादराव सफैनायजों लोगोसे दिनै माने दिनैथ' नङा आंथ' भिडिअखौ आङो बेखौ 10टा बाजियाव बानायनाय जादों दे रायजो राजाफोर 10टा बाजियावहाय 12 तारिखनि हरनि 10टायाव बानायनाय जादों आरो नोंथांमोना 13 तारिखनि फुंबिलि समावहाय दा नुगासिनो दङ रायजो राजाफोर 12 तारिखनि मर्निंआवहाय जेब्ला बे निउसखौ आं खोनादोंमोन माब्ला सफैगोन आंबो बेखौ नेनानै दंमोन बाट दिनै बे खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोसावनो सानबाय 12 तारिखनि मोनाबिलि समनि 7टा बिदिनो 6टा 7टासो सफैबाय कभिड-19 नि भेक्सिन मानिफ्राय फैदों पुनेनि सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियानिफ्राय बे कभिड-19 नि भेक्सिना सफैबाय रायजो राजाफोर कभिसिल्ड बेखौ कभिसिल्ड 1.1 कौटि मोनसे द'सावनो 200 रांनि रायजो राजाफोर मोनसे द'सावनो 200 रांनि दा बे कर'ना भाइरास बा कभिड-19 नि भेक्सिनखौ सिगांग्रो सरकारि कर्मचारि नार्स डक्टर पुलिस बेफोरनो मोनग्रोगोन होनना बुंदों 50 बोसोरनि गोजौनि सुबुंफोरनो होग्रोगोन होनना बुंदों आरो बिनि उनावसो कविन होननाय एप्लिकेसन बानायगोन आरो बिनि उनाव ड्राइभिं लाइसेन्स बायदिसिना आधार कार्डजोंसो बै एप्लिकेसनाव रेजिस्टार खालामनानै नोंथाङा कभिड-19 जादोंब्ला माने पजिटिभ मोनदोंब्ला बेयाव रेजिस्टार खालामदो आरो लोगोसे डाइरेक्टलि भेक्सिन लादो नोंथाङा थाल मोननाय बायदि मोनदोंबा आरोना स' बेनो खौराङा दिनैनिया जे नोंथांमोननियाव थानो हायैनि आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय रायजो राजाफोर एबारनिफ्राय कभिड-19 नि बाहाना बेफोरबायदि जेबो गैला गोबां बिजनेसमेनफोरनि लस जाबाय आरो सोरबा बिजनेसमेना बिराद अनलाइन बिजनेसमेनफोरा गोबां हाइ फाइ माने गोजौ थाखोआव थांदों जेरै इन्टारनेटआनो जान मबाइलानो होन गोबां मानो होनबा न'आव थाबाय थादों मबाइल नेटवर्क डेटाफ्रा एखेबारे इउटिउब नायनाय मा नायनाय स' बेफोराव गोबां जिअ'फोरनि मा नेटवर्कफोरनि गोबां फायदा जादों आरोना रायजो राजाफोर एखेबारे गोबां फायदा आरो माखासे सुबुंफोरनि थाखाय फरायनाय लिरनाय सोरबा महाराष्ट्र दिल्ली आसामनिफ्राय थांनाय रायजो राजाफोर गोबां खामानि मावहैदोंमोन बिसोर बेसेरा फैफिननो गोनां जादों आसामावहाय बिथांमोननि थाखायबो आरो बैसोरनि गावसोरनि थाखायबो गोबां नुकसान ओरैबो नुकसान आरोना मावग्राफोरनिबो आरो बे कम्पानिफोरनिबो नुकसान आरोना कम्पानि मालिकफोरनिबो नुकसान स' एनिवे गोजोननाय थाबाय दिनैनि दिना नोंथांमोननिया मोजां थांथों खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर